सरकारफ्रा बासायबावा पाब्लिकनि जाम्बा जाबिनि बुजिनाय जे बिसोरथ' जेबो मिथिया आरो बर' मानसिफ्रा ओरैनो गामि सिङाव थानायफोरा भाषा बुजिया अख्रा जायो जेबो सार्टिफाइड होनो हायि हिसाबाव टाउनखौनो सोरबा सोरबा बङाइखौनो नुहैयाखै बेफोरबायदिबो मानसि थायो दा बेफोरबायदिया एटेक खालामग्रोनाय जाबाय दा जों गावबुरा स्टाफआ जोङो बेखौहाय गोबानानै बामख्रबनानै जोङो बासायनानै गारियाव सोनानै जोंनो दोनना फैदों आरोखि नङाब्लाथ' मैयानि दिनाव गोबां गिदिर जाब्रबथाय जागौमोन बेनिखायनो आङो बिनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो थांबाय सरकारखौ जा अननानै नोंथांमोना जोंनि थाखाय बा जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै जोंखौ अननानै बेखौ जेन सलुसनाव लाबोयो आरो सलुसनाव जेन लाङो आं बे खोथाखौनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनानै आंनि बिबुंथिखौ बा आंनि जिथु होनांगौ बाथ्रा गासैखौबो आं नोंथांमोननि थ्रुयै बेखौनो बुंनाय थाबाय। नाथाय प्रान्जल तालुकदारा बुंदों दे गभर्नमेन्टनि होखानाय सिमनानि बाहेरा नोंथांमोना न' लुना थादों बेनिखायसो बे न'खौ सिफायदों ओमफ्राय माखासे आइजें आइलाखौ सावनाय जादों होननानै बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेथ' खुनु पयक्ष' नङा आं बेनिखायनो बुंखादों सोरबा डिपार्टमेन्टआ फैना नायफै सोरबा नोंथांमोना मिडियाफ्राबो नायलां आरो सोरबा जोंनि इन्टेलिजेन्ट मानसि बर'फोरनि गेजेराव लिडारशिपफ्राबो नायफै गोदान इनक्लुज खालामोबा जों बे हाखौ गारना खारगोन खोथाया नंगौना रायजोफोर गोदान दानदोंब्ला जों बिनिफ्राय जों खारगोन गाबोननो खारगोन जोङो गोदान दानदोंब्ला आरोखि दाननाय नुदोंब्लानो फैना नायफै जाय सिमनाखौ जोंनो होबथादों दिनै जों होबथायाबा बे हाग्राया जोबोमोन मोनसे समाव गासै सरकारखौ लानानै जों सरकारनि फारसे थांनानै जोङो सिमा बानायना होदो होननानै गावसोरबो बुंबाय सिमा बानायनानै लादो दा बे सिमाखौ जों कुनु परखेव बाराखै आरो जों जिखिनि दोङो बेयावनो जोङो सारमोननि खावलायनाय बायदि जों आरो गोदान दानाखै आरो दिनैल' नंलाना रायजो जानाया बयबो नोंथांमोनाबो मिडियानि थ्रुयैबो गोबां बिनिफ्राय भाइरेल जागासिनोखा दानिल' नंला दिनै बहुद जों बोसोर बेयाव रायजो जाबोबाय जोंहा गथ' गथाय जाबाय संसार जाबाय जोंहाबोथ' एसे साननो गोनां बायध'था दङ ना जे सरकारनि हाखौ अनिस्थ' खालामबाय थायोबा मा जागोन दा जोंनिया बेयाव गोबां गैजायै रोङि मानसिफोरासो फैनानै दिनै हा लाफैदों बे हिसाबावहाय जोंबो मोनसे सलुसनखौ जोंबो हास्थायो आरोखि खारन जों जाम्बा जाम्बि होननानै जों जुदि गासैबो जुदि जोङो बेफोरबायदि एरसोना थाबाय थायोबा जोंहाबोथ' मोन्थायखौ जों खोमाना लागोन खारन जोंहाबो भबिष्यत दङ जोंनि जेनेरेसन दाखांनायनि जोंहाबो सिमां दङ जों बेयाव खुनु राजनितिजों जोङो लोब्बा लानानै बे हाखौ लाफैयाखै खुनु राजनितिजों जों थांनो गोसो गैया आरो खुनु माबाजों थांनो गोसो जों बर' हारि आरो बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि थ्रुयैसो जोङो थांनानै जोंनि मोन्थायखौ जों लानो थाखाय जोङो प्रसेसआव दङ आरोखि खिन्थु जोंबो गोदान दाननायखौ जों होबथागासिनोखा आरो जों होबथादों आरो जुदि फोथायाब्ला नोंथांमोना नायनो हागोन आरो नायफैनानै संबिजिरनो हागोन आरोखि आं बेखौ खावलायनाय थाबाय। फरेस्ट डिपार्टमेन्टआ नोंथांमोनखौ न' सावनाय बा बिनि सिगां नटिसफोर हरना हरा? बेथ' खुनु उइदाउट नटिफिकेसन माने उइदाउट माबा जेबो गैया आरोखि गावसोरनिफ्राय जेबो गैया माने जिखौ गोसो बेखौनो मावनायनि मोनसे जों पावारखौ नुनो मोनदों सिंगाम सिस्टेम बाहायदों आरोखि माने जोंहाबोथ' मोनसे हिउमेन्स राइटनि माबा मोनथाय दङ ना दा बेखौहाय बिसोर अभार एटेक खालामनानै जोंखौहाय माने नारसिनगासिनो आरोखि अभार खालामदों आरोखि नोंथांमोननि रायजोआव गाग्लोबबोना गाग्लोब माने दायोथ' सिगां आर्मि दङमोन गाग्लोबोमोन दा फरेस्टआनो जोंखौ गाग्लोबदों आरोखि बेबायदिसो जों नुगासिनो दङ माने जों दुखु नांदों गोदोबो आर्मिजों गाग्लोबजानानै जों बुजाबाय दिनैबो जुदि जोङो सरकारनि सिमा होनाय बेलायावबो जों जुदि थानाय सिङाव थानानै गाग्लोबजाबाय थायोब्ला सोर रागा जोङा जानो नोंथांमोनाबोथ' रागा जोंगोन ना जा जाम्बा जाम्बिनि खोथा ओंखायनो जोंनो दिनै बिथांखौ बासायनानै जोंनो दोनहैफिननाय जादों रायजो राजाखौ जों बुजायनानै खिन्थु जोंखौबो दिनै बुनो नागिरबावदोंसोमा रायजो राजाया होमब्लाबो जोङो दिनै मोनसे सलुसनजों जों रायजो राजाखौ लानानै दिनै जों बेयाव प्रेस मिट नोंथांमोननि सुबिदायै होनाय जादों आरोखि मा लुबैयो दा नोंसिनिफ्राय जोंनिफ्राय लुगैनाया बेनो जेन सरकारा बेखौहाय संबिजिरनांगौ नायगिरनांगौ जेन दाया सोरनि आरो जेन बेखौ कमप्रमाइसआव लाबोनांगौ जोंनिया बेनो आरोखि जोंनिफ्राय जेबो गैला। खौरांगिरि मेल हांख्रायदों गिबियावनो आङो जोंनि गासैबो खौरां लाफैग्रा मिडिया नोंथांमोनखौ आङो गिबियावनो हामबायग्रोदों जोंनि साफ्रोमबो बे जोंनि हादान बा बे हालाम ओनसोलाव थानाय साफ्रोमबो जोंनि रायजो राजाखौ लानानै आं नोंथांमोनखौ हामबायग्रोना थादों जोंनि उद्देश्य लिंनायानो जाहैबाय मैया मोनसे जोंनि बेहाय माने गिदिर घटना मोनसे जाना थांबाय जाय घटनाया जाथावना नङामोन आरो रायजो राजानि बेलायाव बेफोरबायदिया जानो नाङामोन आरो जोङो बिनिखायनो नोंथांमोनखौ जों लिंनानै नोंथांमोननि थ्रुयैनो जोङो बेखौ जेन फोसावनो थाखाय जोङो दिनै थिरांथा लानाय हिसाबै नोंथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों। बिनि आङो बे जाहोनखौ बियो मिडियानि गेजेरजों बा बे निउसनि गेजेरजों आं फोरमायलांनो सानदों बिनि मेन जाहोनखौहाय गिबियावनो जोङो दायनिगिरिया सोर बा दायनिगिरिया सोर बेखौ जोङो नायगिरनायनि मोनसे जोंहा थिरांथा थायो आरो जोङो दिनै दाय खालामदों होननानै जोंखौ दिनै सोरबा सुबुंफोरा जोंखौ मिथियालाबानो जोंखौ गाज्रि साननो हागौ आरो जोङो जि जाथायफोरखौ मावदों
बे जाथायफोरखौ लानानै गोबां मानसिफ्रा जोंनि सायाव बायदिसिना बखिनो हागौ बिनिखायनो जोङो साफा होनो बा इलिगेसन होनो माबा मोनसे होनो जोङो बेफोरबायदि साननानै जों दिनै नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों आं बेखौनो जाथायखौ फोरमायलांनायनि सिगां आं बुंग्रोनोसै थांनाय बारावहाय जोङो जि रेन्जार प्रान्जल तालुकदार जोंनि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार बिथाङा थांनाय बारावबो जोंनि बे हादान ओनसोलाव फैनानै बा बे ओनसोलाव फैनानै जिहेतु जोंनि FRA दिनै 8था गामिया जोंहा सार्भे अर्डार इटिमटे अलरेडि दंखायो हिसाबाव दिनै जाबाय फैबाय दिनै जोङो बे ओनसोल जोङो इनक्ल'ज खालामना लाबोनो थानाय बेलायावबो जोंखौ दिनै बारे बारे नासयफैबाय थानायखौ जों नुनानै जों दुखु नांदों आरोखि जोंनि गोसोआव माने गिखांनाय फैदों जों दुखुबो नांदों बेनिखायनो आङो बे मिडियानि थ्रुयै आं बेखौनो बुंनो सानगोन बिथाङा दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैनानै फार्स्ट दिना फैबाय दखान होबाय थानाय मानसिखौ बियो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबाय मोसौ दोस्लायनाय मानसिखौ बियो दै दौनो थांनायखौ होसो होसो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबावबाय बियो न' लुनो थाखाय औवा लाबोनायखौबो बिथाङा गारिखौ सावनानै गालांबाय आरो बिनि उनाव फैबावबाय बियो गोबां मानसिफोरखौ लामाफ्रावबो हुमखि होना गालाङो दखानफोरखौबो सेफायनानै दखाननि बेनारफोरखौबो दानसिना गालांबाय आरो गोबां बिदिनो जोंनि बर' मानसिफोरखौहाय बियो दिनै संखारिबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरोखि माने जोंखौहाय मान इज्जत दोना बियो दा बे हिसाबावहाय जोंनि रायजोफ्रा बा जोङो दिनै रायजोफ्रा मैयाहाय जाय न'आव थांनानै बिथाङा न'खौ गोदान नङा इनक्ल'ज जायाखै बे गोदोनिफ्रायनो दंखायो आरो दाबो दङ बे न'आवहाय गोदान न' गायसननो होनानै खुन्था गायनायाव न' लुनो होनानै खुन्था गायनायाव बिथाङा थांनानै सिबिंखौ लुफावनानै बिथाङा सावदों आरो न'खौबो सावदों आरो गोदानै खुनु पक्षआव जोङो माने इनक्ल'ज खालामहोआखै आरो जों होबथादों आरो इनक्ल'जबो रावबो खालामाखै दा बेखौ लानानै दा माखौ लानानै दिनै 8था गामिया जुदि GPS सार्भे अर्डारनि जाखाबायब्ला दा माखौ लानानै दिनै बिथांमोना जोंखौ नासयफैबाय थायो बेखौसो जोङो माने दिनै दुखु मोननानै रायजोफ्रा मैया न' सावजानाय गासैबो जोंनि रायजोफ्रा बिग्रायनानै मैया मिथिस्लाबियाव हमथास्लाबनो हायियाव बेखौ एसे एटेक खालामनानै माबाना हरनाय जाबाय आरोखि दा बयबो रायजोफ्रानो बेखौ मावदों ओमफ्राय आं गावबुरा जानानै आरो जोंनि ओनसोलनि जानानै आं बेखौनो नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो सानदों दाया सोरनि बेनिखायनो आङो सरकारखौ गोख्रोङै बेखौ जेन मोनसे माबाजों सलुसनाव लांनो थाखाय आं सरकारखौ खावलायनाय थाबाय जोंनि सारमोनखौहाय जोंनि जिथु लिडारशिपफोरखौहाय जाहाथे बे जेन दाया जोंनियावल' गोग्लैया आरो दाया सोरनि बेखौ जों संदांनो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय बे मिडियानि गेजेरजों नङाब्लाथ' गोब्राब जोङो दुखु मोना दङ दा जोंखौ रावबो खौरां लाफैया आरो जोंखौ रावबो सिनायै बायदि जोंखौ एखुथा खालामना दोनबाय बेनिखायनो जों गोबां दुखित आरोखि बिनिफ्राय मैयाहाय जुदि जों गावबुराफ्रा बासायबावा पाब्लिकनि